रनियालाय माब्ला सफैगोनहाय आं माबा खिनो ओंखारनाय बायदिसो मोनबाय बेयाव दा टयलेटबो गैया अबाव थांनो आङो हाथारला आङो एकदम ओंखारथारसिगोन आं बै बारिफोरावनो थांसिगोन बै हाग्राफोरावनो रनिया फैबाथाय नुखासिगोन दे बे गारिया बेयावनो दंखायो थांसै आं हाला आं माबोरैबा उदैफोरखौ अरखांनाय बायदि मोनथारबाय बै हाग्रायावनो थांसै आं आयाबो अबाव थांखोथाय बे बोरायाबो सिरि सिरि थाबाय माथो थैनासो थाबाय ना मायो मोनजायैनि खेबसे नायहैनासो हामगोन नामा बोराया थैबायसो नामा आया आरो हाबनो होआखैना बादो नोमफा खर'नि बोराय थैबा थैगोन आंहालाय मा जादों बाल बोराय ओरैनोबाबो गाज्रि मानसिखा थैबाबो अरखाया थैबाबो बे अबावबा फबना दोनहैखागोन थैथों नोमफा खर' बोराया आंहाबा मा टेनसन जादों रनिया आंजों रायज्लायनो सम गैयाना वान साइडेड लाभ होननानै नै समा फैगोन आंहाबो बयहाबो गावबागाव सम फैयो मिथिबाय सानसे समाव रनिया आंनिनो खिबु उन गिदिंनांगोन सालाया आंखौ फात्ता होयैया आंखौ मोजां मोनो होननानै आंखौ बांसिन केयार खालाय बायदि मोननायखाय आंखौ फात्ता होआना बेनो खिबु गिदिंनांगोन आंनि साला सानसे समाव आंनि खिबु गिदिंनो हायाबा आंनि मुङाबो जुगामि नङा दासिम थेवबो मायबा मोनसे खालामनानैबाबो लिंथारगौमोन आङो बे बोराया थानायखौबो आं बांद्राय बोराया दंना जोंफोरनियाव बे बोराया साला फाप्पि बोराया थानायखौबो आं बाराद्राय थानायखायनो बाराद्राय साहसबो खालायाखै रनिखौ लाबोनो नङाबा बिखौ मोरै अबावबा लोगो हमनानै कफियाव फिनायनि मुलि निसा नांनायनि मुलि होनानैबो लाबोथारगौमोन आङो गावनि बानायना लाथारगौमोन बे बोराया जोंनाव थानायखायसो गिनानै लाबोआखै आङो आंखौ सिनायाखै सुगामिसखा आंना रागा जोंबा देन्जारखा नोंखौ मोननो थाखाय रनि धैर्य हमदों नालाय हमदोंआनो आरो साननैसो हमथारबावगोन मानोना बयबो बुङो धैर्यनि फिथाइया गोदै जायोनो मोनबाय र' गुनाखौ साला येस मोनबाय र' गुनाखौ आंखौ आरो बे जायगानिफ्राय खारग'नायनिफ्राय रावबो हमथानो हाला जेनथेन खारग'मारसिगोन दा आङो थैफ्लाना थानोसै बेयावनो गोग्लैनानै आरो बे लहाखौ गुनाखौ बबावबा सोना लानोसै सोरबा फैबानो थैफ्लाना थानानै गोन्नायाव नङाबा मेगनाव डाइरेक्ट सुखाना होसिगोन बेनिफ्राय आं खारखोमा हासिगोन बेनिफ्राय दासान्दि आं बेयावनो थैफ्लानानै थानोसै सोरबा फैबानो आङो एटेक खालामखागोन नङाबा दरजायाबो बायजोनिफ्राय फांनाय थाला मारिनाय ओंखारनो हाया आं नङाब्लाथ' आङो आंनि आखायाव एटेक खालायनो थाखाय जेबो गैयैखायसो आङो बेबायदि थानांगौ जादोंमोन दाना बे गुनाखौ मोनबाय आरो आंखौ सोर लाखिबावनो हालो इसोराबो लाखिनो हानाय खेमता बोलो गैला दा आं जाबाय हाला मावो फाला फाला सालिहाट बोरमा फान्थिफोर मा होनना सानदोंमोन नोंसोर आंखौ बेयावनो बेबायदि खाना दोननानै सैमा मावजि बायदि जिब जुनार बायदि रानो आंखौ बुथारगोन सानदोंमोन एसेबां इजि नङा हालासो आङो एसेबां इजि नङा आंखौ बुथारनाया बेनिफ्राय खारग'नाय लोगो लोगोनो आङो रितुखौ बुथारहैखागोन डाइरेक्ट बिसिनि न'आव थांनानै बिसिनि न'खौबो अर लागायना होजोबगोन सालानि बिनि उनाव बे बिमा फिसाखौ गोथाङैनो दानस'नानै सैमाफोरनो जाहोगोन आं साला सिनायाखै आंखौ आं जाबाय हाला मावो फाला फाला बेलाय माथो आइनि कारा बेयावनो दङ मानसियालाय अबावथो थांखो कारालावसो दं माथो अबाव थांखो मानसिया आयै अबावलाय मानसियालाय लिंहरबा लिंहरना अबाव गोमाना थाखो आयै अबाव गोमालायखो बे थाब थांनांगौ आंहा नै मोनासिगोनानो बेसे मा पेकिं खालाम दङ बे जायगायाव आगोल फैनाय बायदि मोनदोंलै आङो माब्ला फैनायमोन आं जायगाफोरखौ एसे सिनायनाय मोनदों माथो लामाफोरा फाखा नङा बिनिफ्राय न'फोराबो गोजान गोसोआव माब्ला फैदोंमोनलै आङो हाबिलाखौ नागिरनो फैनाया बेफोर लामाखिनो फैदोंमोन खोमा माथो आङो दासो गोसोखांदों आंबो फाग्लानो हाबिलाखौ अबा नागिरला बायदोंमोन हैद साला ओजो हाबिला दङ गुवाहाटियाव आं आरो अबा नागिरला बायदोंमोन फाग्लानो
गोसोखांबा गावखौनो जावलिया दिबाना पागल बायदिसो मोनलाय लाङोलै फिल्मफोराव नुनाय बायदि सिख्लाफोरखौ जेरै होसो होसो नागिरथिंलाबायो आंबो सानसे समाव बेबायदि जादोंमोन दे हाबिलानि मोजां मोननायाव हैद गोसोखांबा लाजिलाय लांलां बे जायगाखौ नुनानै आगोलनि बाथ्राखौ गोसोखांना हाबिलाखौसो गोसोखांलायबाय खेबसे फन खालामनो हामगोन नामा भिडिअ कलिं बे आरो भिडिअ कलिं रायज्लायाना भिडिअ कलिं खालायनायमोनब्ला बे जायगाखौ देखायनो हागौमोन बेफोर जायगायावनो आं नोंखौ नागिर नागिर फैदोंमोन होननानै थैद नाङा दे मा सानगोन बेलाय आंखौ एसेबां बेबायदि नागिरदों होनना मिथिब्ला बबावबा क्रेजि सानगोनलै बांद्राय बेबायदि सानजानोबो लाजिनायमोनलै हैद नाङा दे ओरैनो फन खालायनो हामगोन नामा खेबसे फन खालायनो खेबसे हाबिलाखौ हैद नांला दे खामला न'आव थांना खालायसिगोन अबावबा आइया फैना उनखिनिफ्रायसो खोनालाबायगोन दाथ' बे आइयासो अबाव थांखो बे लिंहरबा लिंहरनानै अबाव गोमोना थाबाय सोरबा मोदायफोरा सिखांना लांबायनो माइले बेथ' नङाबा बे गारिखौ गारनानै जेरावबो थायालै अबाव थांखो बे आइया बैलाय बे गंनै गारि दङ ओरैनोसो दङ लांगोन खोमा मदद खालायगोन खोमा थांनाय बेमारि मानसिनि मदद खालायगोन होननानै बुङैनाय र' थांगोन ना थाङाबा सोङैनि र' आङो थांगोन खोमा दे इमारजेन्सि होननानै बुंथार इमारजेन्सि पेसेन्टआ एखे थैहां अबस्था हुस गैया होननानै बुंनाय सोरबा गंनै मान दं माथो थांगोन खोमा सोरबाफोर देलाय सोंलाय र' ओइ बाबु बे गारिया नोंसिनि नामा हो आंनो सोंदों दे बाबु बे गारिया नोंसिनि नामा मोनथ'गौमोन नामा बाबु गारियाथ' जोंफोरनि र' मामोन मायबा प्रब्लेमफोर जादों नामा दादै औलै बाबु मा बुंनो नै मददखौ नांगौ जादोंमोन दे बाबु नै सासे सिख्ला गथ'आ बुजानानै सासे सेंग्राया बुना गालांदों खर'आव बिराद गिदिर एखे गाराय बायदि माबा जालायनाय बुखांजोबदों दा गथ'आ बुजानानै हुसानो गैला मा बुदों औ बाबु सासे सेंग्राया सिख्लाखौ बुना गालांदों खर'आवनो दा खर' सर' मायबा दखसो जाबाय नामा गथ'आ सिख्ला गथ' नै हुसानो गैला बेहुस जानानै दङ खाथिनि मडिकेलावबो बे डिसपेन्सारियावबो गैया डाक्टार गैया गारिबो गैया दिनै गारि बन्द'आव जोंफोर बे थेलायावसो नारै लाबोदों बाबु एसे मदद खालामबा हामगौमोन मददाथ' माबा र' जोंहाबो थारमाने आंबो जोंना आइना गारिया हामा जादों बै गोजा गारिया गाज्रिसो जादों आं बेखौ आइखौसो लांनो फैदोंमोन बाबु एसे मदद खालायथारदो नङाबा गथ'आ जिउखौनो खोमाना लानांगोन बायदि मोनबाय एखे हां लानायफोरावबो खस्थ' जादों बेहुस जानानै दङ हस्पिटाल सहैथारनांगौमोन बाबु मदद खालायथारदो बाबु बे जोंफोर नङाबाबो बे माबाखौसो बेमारिखौसो सासे मानसिखौसो लाना थांदो र'लाय आइया फैथों र' माने आइयाबो हारसिंना आइखौबो लाना थांनांगोन मदद खालायथारदो बाबु मायबा मोनसे खालायनानै बाबु खस्थ'यैबाबु हस्पिटालसिम लाना थांथारदो बे सिख्लासाखौ बेसारा बिमा बिफा रावबो गैया माबा निखावरि एखेबारे मावरिया गथ' लाना थांथारदो बाबु एसे मदद खालायथारदो पुण्य जागोनलै बाबु पुण्य जागोन बेबायदि मावरिया गथ'फोरखौ मदद खालायब्ला लांथारदो मायबा मोनसे खालायनानैबाबो बाबु जोंफोरनाव राहा गैथारला दा क'क्राझारसिम सहैनायावनो मोनहैना नोंहा पेसेन्टआनो थैगौल' लांथार बाबु लांथार दोनहैथार हस्पिटालाव बेफोरबायदि जायगायाव फैनानै बेफोरखौ खालायफैनांगौ जादों जेरैबो खिग्रा आंनाबो दिनै सानानो गाज्रिमोन लेथ्रा सोर खिना गालांदों खिग्रा उपाय गैला आरो बेफोरावनो खालायनांगौ जाबाय मा इसिबां लेथ्रा मानसिफोरा टयलेटबो गैया नामा बेफोरावनो फैनानै खालायना गालां आयु दा आङो दिनै सानसे ओंखामखौनो जानो हानाय नंला मुगैबाय बेखौनो गोसोखांबाय थासिगोन आङो ओंखाम खांसेयावबो बेसेबा गोजान फैबायबो आङो बेसेबा नागिर मोजां जायगाखौनो मोनला दा गारियासो दंना गैया गिनायसोमोन आं मानसिफोराबो गैयामोन गारिखौसो सोरबा थिखांना लांबाय नामा माबार थांनांसिगौमोन आं मबाइलखौबो नायदोंमोन बे जंगालाव नेट सेट जेबो मोना थांथारसिगौमोन आङो नै उदैयानो माबा नै गाबगुलायबायसो रनिया जों फैनानै नेबायसो दं नामाथाय नेटबो मोनाखै मबाइला आंहा आरो नै आरो माबोरैबा मोनफिनबायसो उदैया जाला Abu Habila माझा बघंदा गाडी कोण म्हणला अबो माझा बघंदा राबो मदत करायला अबो हवीला जोंखौ रावबो मदद खालायला आबो गारिखौनो मोनला आबो आता मा जाबावगोन आबो आंखौ गारना
लांनांसिगोन मा जाबोगोन आब'आ आदा जोंखौ मदद खालायसो आब'खौ बुंदों आब'आ दा मा जागोन हाबिला औ बिब'नि मुङा हाबिला बेनिफ्राय सानैबो मावरिया बे हाबिला होनना बुंनायाबो जों गामियाव थाफैनायसो बिहाबो मावरिया बिमा बिफा गैया बेनिफ्राय बे गथ'आबो अख्राङाबो बिमा बिफा रावबो गैया सानैबो मावरियाजों मावरिया बिब' बिफं जानानै थाबाय ओमफ्राय दा सासे सेंग्राया बिब'खौ बुनानै खर' सर' सोखावना गालांबाय खारखोमाबाय बिनिफ्राय मा मावरिया मा होनदोंमोन सिख्लानि मुङा हाबिला ना मा खर' सोखावना गालांदों आरो मा बुंदों बे सिख्लाया मावरिया बेनिफ्राय मुङाबो हाबिला आसरित गोमोहाबनाय खोथालै मुङाबो हाबिला आरो बिमा बिफा गैजा रोङा होननानै बुंदों इसिबां कइन्सिडेन्स सेम टु सेम बेयो हाबिला नङाथ' बियो होमबा हाबिलासो नामा बियो दा एसे मदद खालायदो फंबाय नोङो बेमारिखौ लानानै थांनायाव गारिखौनो मोनाखै मदद खालायगोन र' बेनिफ्राय बे सिख्लाया रावबो गैयाना मावरियाना बेनिफ्राय हाबिला मारना बिना मुङा औ फंबाय आंनि हाबिलायानो आब'खौ बिनि मुङा हस्पिटालाव बेनिफ्राय रावबो गैजा लानाथ' रोङा मावरिया डाक्टरनियाव आदा गोबावथार जाबाय रायज्लायनांला आब'खौ लानानैथ' मावरिया मार होनबा बियो हाबिलासो नामा बियो आं एसे माबा